खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 आगस्ट बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा जोबोद गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। गोरोन्थिनि थाखाय गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। वृष राशि। गोबां खामानिफोराव नांथाबना थानो गोनां जागोन। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मिथुन राशि। नोंथांनि थांखिया जाफुंसारनायनि लामायाव फैगोन। गोजोन खुसिनि सान जागोन। कर्क राशि। सुथुरनि गाज्रि नोजोराव गोग्लैनो हागौ। बयनिबो नोजोराव गाज्रि मुं गोसारगोन। सिंह राशि। देहायाव सानाय सुनायफोरा सोमजिखांफिननो हागौ। जानाय लोंनायफोराव सांग्रां जानांगोन। कन्या राशि। बहाबाफोर थाङोब्ला जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। खामानिफोरा जाफुंनाय नङा। तुला राशि। नखराव गोदान आलासि फैनो हागौ। नखराव बयनिबो खुसि फैगोन। वृश्चिक राशि। सोरखौबा मोजां मोनखुमाना थानाय दङब्ला बुंथिना लानो हानाय नङा। उसु खुथुजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। गोबावनिफ्रायनो जानाय देहानि जेंनाफोरा जोबस्रांगोन। गोसोखौ जोबोरैनो सान्थि मोनगोन। मकर राशि। माबा मोनसे बिबाननि थाखाय सायख'जागोन। दाबसे जायगायाव थाथेरनो सम मोननाय नङा। कुम्भ राशि। सोरजोंबा जुलिनि रादाय खानो हागोन। नोंथांनि थाखाय गोथार सान। मीन राशि। गावनि आंगोजों नागारना थांजानो हागौ। गोसोआ दुखुजों बायग्लिलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।